स्पेशली नैबे मोनसे जोंहा ट्री हाउस बनायदों बेखौहाय पाब्लिकआ बेवहाय गाखोनो हागोन दे नै खुलुमबाय गुड मर्निं बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे फैबाय थानाय गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गिबियावनो बावहरग्रोनाय जाबाय दायो आं दंफैयो दैमु नोगोर दिमाकुसि 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जुथुमा नैबे दिमाकुसियाव जोंनि दिमाकुसियावहाय जानो थांगासिनो दङ 10, 11, 12 बे नैबे दैमु नोगोरावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोना दिनै माखासे प्रिपारेसन जानाय माखासे माबा डेक'रेसन खालामदों नोंथांमोननो एसे सर्टै भिडिअ आङो बनायनो आखायाव लाबाय नोंथांमोना नैबे बर' साहित्य सभानि जायनाखि डिजाइन खालामनाय मा डिजाइन खालामदों आं नोंथांमोननो नैबे ब्लगनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लानाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनो जाबाय मेन गेट आरोना जेब्ला मेन पेन्डेलाव हाबगोन नैबे फार्स्ट जागोन आरोना बेनिफ्राय बिथिंहाय नै खांख्राइनि डिजाइन बनायगासिनो दङ बिथिंहाय कमप्लिट जाजोबाखै मेन पेन्डेलनि गेट नै एसे आबुं मोनबाय नै खामानिया सोलिगासिनो दङ बिथिंबो बेनि गेटनि डिजाइनखौ होना होखादोंमोन आङो माबायदि मेन पेन्डेलनि गेटआ माबायदि जागोन बेखौ नोंथांमोननो होखाबाय एसे आबुङाव फैहांबाय आरोना नै नायनानै ला एसे आबुं फैबाय नायनानै ला नै स्टेजआ जाथ'वाखै आरोना मेन पेन्डेलनि स्टेजआहाय मेन पेन्डेला बेयावहायनो जागोन आरोना बेयाव लवारनि गोजा जाजोबगोन निफ्राय जेब्ला हाबगोन बेयाव गोबां डिजाइन थागोन आरोना नायनानै लानै बेबायदि थागोन नोंथांमोननो मोनसे फोरमायहरनो सानदों आङो जोंहा गिबिसिनै एक्जिबिसना 6 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जाग्रोगोन आरोना नोंथांमोननो बेखौ आङो इनफरमेसनखौ हरगोबाय जाय बिथांमोना नैबे एक्जिबिसनाव दखान एरि होनो होननानै सानदों नोंथांमोना कमिटिजों साब कमिटिजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन नै दायो एक्जिबिसनाव खामानिया सोलिगासिनो दङ नै औवाजों बनायदों औवा फ्लाइबर्ड नै कमप्लिट जायोबा जोबोर मोजां नुगोन आरोना बेखौहाय कमप्लिट जाजोबाखै एक्जिबिसननि सिङाव दायो जों हाबदोनि जोंहा एक्जिबिसनाव मोनसे स्पेसियेलि थायो बेयाव बर' न'खर होनना बुङो बर'नि न'खर गोदो गोदाय जोंहा बर'फ्रा माबायदि थायोमोन बेखौ जों नैबे एक्जिबिसनावहाय बानायना दोननाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दिन्थिनो आखायाव लाबाय बे जाबाय पुरा टटेलि दखान गोजा जागोन इफोरो नै दखान गोजा जागोन नै गय बिफांखौ बिथिङै गायना दोनबाय मब्ला गायखो माइखौलाय मैयानो गायदों ना औ मैया गायबायनो नेरा माइखौ बर'नि न'खरनि जेनिखि जा थानांगौ बेखौहाय बेयाव दिन्थिजोबनाय जागोन गोदो गोदाय जोंहा बर'फ्रा माबायदि थायोमोन माबायदि बेखौनियाव नेरसोनथि महरै दिन्थिनाय जागोन बयबो नायफैनो हागोन नैबे बर' न'खराव जोंहा स्पेसियेलि एक्जिबिसनाव नैबे स्पेसियेलि थाखायो नैबे बर' न'खराहाय नायलांबाय था नोंथांमोना नुलांबाय थागोन आं नोंथांमोननो नैबे जुथुमा जानायनि सिगां एसे मा डिजाइन खालामदों बेखौहाय गिबिसिनै नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादोंमोन नोंथांमोना दायो नायबाय थादों नङा होमबा नायलांबाय था आरो मोननैसो नोंथांमोननो दिन्थिनो दंबावो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लागोन नायलांबाय थादों औवानि दलं नै
एक्जिबिशन बे जाबाय एक्जिबिशननिफ्राय नैथिंहाय जोंहा औवानि दलंथिंहाय थाबायलांनो हागोन आरो ना नै स्पेशेलि नैबे मोनसे जोंहा ट्री हाउस बनायदों बेखौहाय पाब्लिकआ बेवहाय गाखोनो हागोन दे नै गोजौआव गाखोनो गाखोनो एसे नोंथांमोना नाहरजोबनो हागोन आरो ना गासिखौबो दायो गोजौआव गाखोबाय जोङो कमप्लिट जाजोब्बाय ट्री हाउसआ जोंना हा बरियानो बरिया बानायदों वाव कुल नोंथांमोना टटेलि नुजोबगोन आरो ना गासिखौबो नै बेनिफ्राय नैनिफ्राय नाहरनो हागोन माथिं मा सोलिदों माथिं मा जादों बेखौ नोंथांमोना नैबे ट्री हाउसनिफ्रायनो नाहरजोबनो हागोन आरो ना नै औवानि दलं बनायगासिनो नैथिंहाय नै कमप्लिट जायो खामानिया आं नोंथांमोननो मोनसे एक्सट्रा भिडिअ बनायबावगोन खामानिया कमप्लिट जायोबाथाय नोंथां लोगोफोर जोंहा एक्जिबिशनाव मा डिजाइन थागोन आरो मा थागोन बेवहाय आं नोंथांमोननो मिन्थिना लागोन जोंहा एक्जिबिशननि साब कमिटिनि जोंहा बिथिंहाय आदा दङ आदानिफ्राय माखासे एक्जिबिशनाव ओरैनो मा थागोन आदा औ जोङो दासिम जोङो एक्जिबिशनाव जोंहा मोनसे बेयो ट्री हाउस दङ ट्री हाउस ना ट्री हाउस ने जों बेयाव जायफोरा एक्जिबिशनाव हाबगोन बिथांमोना बेयाव फैनानै गावनि गोजोननायखौ लानो हागोन आरो बैयाव गाखोनानै जोंनि जितु एरिया बेखौ भिउ पइन्टखौ जों नाहरनो हागोन बेनिफ्राय आरो दायो जों बे समावहाय नैबे जोङो ब्रिज मोनसे बानायनो नागिरदों नैबे औ औवानि बेम्बु ब्रिज बियो माने बियो बै मेन एक्जिबिशननिफ्राय फैनानै मेन एक्जिबिशनाव फैनानै बेखौ माने नैबे दैमा बायदि दङ बेखौ क्रस खालामनानै बे एक्जिबिशनाव गाखोगोन आरो जोङो हानायसिम रायजो राजानि थाखाय जोङो मोजां हाबना खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो जोंहा नैबे 9, 10, 11, 12 फैबाय थानाय 2025 मायथाइनि जानुवारियाव जानो गोनां बिनि जोङो एडभान्स 6, 7, 8, 9, 10, 11, 12 जोङो 7 दिननि एबा 7 साननि थाखाय जोङो एक्जिबिशनखौ जोङो एक्जिबिशना 2निफ्रायनो स्टार्ट जागोन आरो ना 6 जानुवारिनिफ्रायनो एक्जिबिशना स्टार्ट जागोन बेनिफ्राय बे आदा बे जोंहा एक्जिबिशनाव दखान दङ बे दखाना खैथासो जाखो ओरैनो जोङो दा जोङो लिस्टआ फैनायाव 741 स्टल जोङो दासिम जों मोननो हादों माने जोंनि मुं फारिलाइयाव जोङो सोनाया खिन्थु जोङो गोबां बेयाव बायदिसिना माल्टि जोङो स्टल एबा दखान जों मोननो हागोन दखाननिफ्राय लानानै जों जानाय लोंनायनिसिम लानानै बायदिसिना माल मुवा बेसाद जों मोननो हानाय जों बेयाव खालामगोन बेजों लोगोसे जोङो बर'नि न'खराव जों बेसेबांहाय जों हाबना जोङो दिन्थिनो जोङो नाजागासिनो दङ बेजों लोगोसे जोङो आरो गोबां जोङो डेक'रेसन जोङो खालामनो नाजागासिनो ओमफ्राय जोंहा एक्जिबिशन सिङावहाय 2निफ्रायनो स्टार्ट जागोन हिसाबै बेयाव कालचार हारिमुआ माबाफोर थागोन नामा कालचार हारिमु जोङो जितु जों लकेलनि जोङो बाहेरनि जोङो गोदो सिंगारफोर जितु मुंदांखा जानाय जों बेयाव जोङो सोनो जोङो नाजागासिनो दङ आरो जों बेयाव मोसानायजों लोगोसे जों रोजाबनाय बायदिसिना जों बेयाव दिन्थिनो जोङो आखायाव लादों नाइटआवबो थागोन नामा बे एक्जिबिशना बे 2निफ्राय दा नाइटआवबो थागोन नामा बेथ' जोङो 2निफ्रायनो जोङो नाइटनिफ्रायनो जेसेबांहाय जोङो कालचारनि जितु दिन्थिफुंनाय बेखौ जोङो लागोन आदानिसिम साबायखर थाबाय एक्जिबिशननि जानिखि मा थागोन मा थाया बेखौ फुललि फोरमायना होबाय बाथ्राखौ जोङो सानदों जोङो 40 एबा 50 बिगानिसो जोङो बारा जों एरिया कभार जों एक्जिबिशनानो 40-50 जोङो मेक्सिमाम बेबायदिनो जोङो बिगा जों हायाव जोङो एक्जिबिशनखौ जों लादों ओंखायनो जायफोर नायनो गोसो गुदुं नैबे फैबाय थानाय 64थि बोसोरारि बर' साहित्य सभानि जितु डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो गोनां बे जायगायाव जोङो मोजाङै जोङो दिन्थिफुंनो जों आखायाव लादों बेखायनो बयबो रायजो राजाफ्रा लोब फैनानै नैबे जोंनि हाबाफारियाव मददथि होनो थाखाय जोङो खावलायहरदों जितु जों एक्जिबिशननि साब कमिटिनि जोङो मेम्बार जानानै आदानिसिम साबायखर बावहरनाय थाबाय आदाया फोरमायजोबनानै होबाय गासैखौबो आं भिडिअखौबो बिदि बांद्राय गोलाव खालामला जेब्ला नैबे बर' साहित्य सभानि जायनाखि ग्राउन्डआव जेसेबां डिजाइन खालामदों बे डिजाइनआ कमप्लिट जाजोबोबा आं मोनसे भिडिअ बनायफिनगोन नोंथांमोना नुगोन बे भिडिअखौ आङो नैबे सर्ट भिडिअखौ आं नोंथांमोननो
एडभान्सलि नोंथांमोननो मा डिजाइन जाखो बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनगोन बयखौबो साबायखर बावनाय थाबाय नैबे भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन